फैगौ 2 आगस्टनिफ्राय जागायगोन हादरसायाव सुबुं सानखो सरकारि बिबानगिरि एबा सरकारि साख्रिआवलाफोरा नोंथांनि न' थांनानै खालामगोन सुबुं सानखो आरो बिबानगिरिफोरा नोंथांनाव माखासे सोंथि खालामगोन लोगोसे गोनां फोरमान बिलाइफोरखौ हरखाबै बिनो हागौ बिबानगिरिफोरा आरो बेनि सायाव नोंथांमोना थाबैनो थार फिननायखौ होनो हानांगोन आरो गोनां फोरमान बिलाइफोरखौ हरखाबै दिहुनना होनो हानांगोन नङाब्ला नोंथाङा इयुननि समाव सरकारि सुबिदाजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेनि थाखाय नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया गासैबो फोरमान बिलाइफोरखौ थियारि खालामना लाखानांगोन आरो मा फोरमान बिलाइफोरखौ गोनांथि जागोन बेनि सायाव लानानै फैबाय बे समनि मोनसे गोनांथार रादाब नंगौ बे समाव लानानै फैदों हादरसानि सुबुं सानखोनि सायाव मोनसे गिदिर आपडेट हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो नोंथांमोनहा गाव गावनि फोरमान बिलाइ एबा गोनां डकुमेन्टफोरखौ लाखादो दानिफ्रायनो थियारि सोरखारि मावख'गिरिफोरा 17 आगस्टनिफ्राय न' हाबना नोंथांनि डकुमेन्टसफोरखौ सार्भे खालामगोन थामहिनबा नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ आनजाद नायगोन सोरखारि मावख'गिरिफोरा नखरनि सोद्रोमाफोरा सोरखारि मावख'गिरिनि सिगाङाव जेबो गोरोन्थि फोरमायथि होनो मोननाय नङा जुदि नोंथाङा मावख'गिरिफोरनि सिगाङाव गोरोन्थि फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट होयो अब्ला इयुनाव बायदि रोखोमनि आयेनारि एबा सोरखारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेफोरनि थाखाय मा फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट नांगौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय सेथियावनो दं आधार कार्ड सुबुं सानखो फोरमानलाइ आनजादाव नांगोन नोंथांनि आधार कार्ड नैथियाव दं भटार कार्डखौबो गोनांथि जागोन फोरमानलाइ आनजादाव थामथियाव दं पान कार्ड आरो ब्रैथियाव दं जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेट जोनोम फोरमान बिलाइजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि गासैबो गोनांथार फोरमायथिखौ मख'नांगोन नंगौ बे समाव लानानै फैदों हादरसानि सुबुं सानखोनि सायाव मोनसे गिदिर आपडेट हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो नोंथांमोनहा गाव गावनि फोरमान बिलाइ एबा गोनां डकुमेन्टफोरखौ लाखादो दानिफ्रायनो थियारि सोरखारि मावख'गिरिफोरा 17 आगस्टनिफ्राय न' हाबना नोंथांनि डकुमेन्टसफोरखौ सार्भे खालामगोन थामहिनबा नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ आनजाद नायगोन सोरखारि मावख'गिरिफोरा नखरनि सोद्रोमाफोरा सोरखारि मावख'गिरिनि सिगाङाव जेबो गोरोन्थि फोरमायथि होनो मोननाय नङा जुदि नोंथाङा मावख'गिरिफोरनि सिगाङाव गोरोन्थि फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट होयो अब्ला इयुनाव बायदि रोखोमनि आयेनारि एबा सोरखारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेफोरनि थाखाय मा फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट नांगौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय सेथियावनो दं आधार कार्ड सुबुं सानखो फोरमानलाइ आनजादाव नांगोन नोंथांनि आधार कार्ड नैथियाव दं भटार कार्डखौबो गोनांथि जागोन फोरमानलाइ आनजादाव थामथियाव दं पान कार्ड आरो ब्रैथियाव दं जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेट जोनोम फोरमान बिलाइजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि गासैबो गोनांथार फोरमायथिखौ मख'नांगोन नंगौ हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो आरो 17 आगस्टनिफ्राय सोरखारि मावख'गिरिफोरा न' हाबना नोंथांनि डकुमेन्टफोरखौ सार्भे खालामगोन बे हाबाफारिया 15 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थागोन आरो बे हाबाफारिनि खामानियाव खमैबो 85,000 सरकारि मावख'गिरिफोरखौ थिसनगोन होनना मिथिनो मोननाय जादों सानगिरिफोरा सोद्रोमाफोरनि मुं बैसो जुलियारि थाथाय सोलोंथाइ आरो जिउ राहा बायदि खारिथिफोरखौ बुथुमनो थाखाय न' थांनानै सार्भे खालामगोन आरो बेनि थाखाय दानिफ्रायनो थियारि खालामना लाखादो नोंथांनि माखासे गोनांथि डकुमेन्टफोरखौ